ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि चेयारमेन बिसोरोथ' खमसे खम जोंखौ नोजोर होनांगौमोन। मा होननो गोसो जादोंमोनलाय जेनेबा बुंफिनलाय। आं बुंनो गोसो जानाया बेनो सानावहाय दैनि दुखु हरावहाय मैदेरनि दुखु सानावहाय दैनि दुखु हरावहाय मैदेरनि दुखु जाबाय मा बेखौ जोंखौहाय एसेबो सरकारा जोंखौ नायफिनलै नामा जोंनि दिनै नुनानै मोनदों जोंनि ओरैहाय सिलिंखार जाजोब्बाय दैबानाजों मैदेर दावदेरजों मानो जोंखौ रावबो नायफिनलै नामा जोंखौ अनसायलै नामा जोंखौ अनसायलै नामा इलेक्सन सफैयोब्ला बबे खनायाव फाग्ला फाग्लि दं जाम्बा जाम्बि दं बे सम सफैब्ला इलेक्सन सफैब्ला आसि बिमा बिफैनोल' रोंगौ नामा मा होननो गोसो जादोंमोनलाय जेनेबा बुंफिनलाय। आं बुंनो गोसो जानाया बेनो सानावहाय दैनि दुखु हरावहाय मैदेरनि दुखु सानावहाय दैनि दुखु हरावहाय मैदेरनि दुखु बे जोङो हावरिया दुखुथिया गामि सिसुबारि ओनसोल सिगां बेसे मोजां समायना रमायना गामिमोन दिनै थासारिया जोङो मिथिंगानि जाब्रबथायजों जाजाबाय मिथिंगानि जाब्रबथायजों जाजानानै जोङो सिलिंखार जाबाय सिलिंखार जाजानानैबो आरो जोङो सानावहाय सानफा मानि हाग्रायाव बन सिनहैयो बन फानहैयो माइरं सेरसे सेरनै लाबोयो लाबोनानै जाफैयो फिसा फिसौफोरखौ जाहोफैयो फिसा फिसौफोरखौ जाहोनानै एसे मुजुमसे माइरं आग्लायनानै थायोब्ला हाग्रानि मैदेर जिब जुनारफ्रा जोंखौ सिलिंखार खालायफैयो न' सिफायफैयो माइरं दैरं हाननानै सेनानै जाना होयो होसोयो जेरैजोंबो जोंहा राहा गोथे जाबाय मा बेखौ जोंखौहाय एसेबो सरकारा जोंखौ नायफिनलै नामा जोंनि दिनै नुनानै मोनदों बे जोंनि बे सिसुबारि ओनसोलाव मानि थाखाय रावबो नायफैला दङ जोंनि ओरैहाय ब्लकनि प्रेसिडेन्ट ब्लकनि गोरों गोरा गेदेर गोलावफोर दङ जोंनि ओरैहाय सिलिंखार जाजोब्बाय दैबानाजों मैदेर दावदेरजों मानो जोंखौ रावबो नायफिनलै नामा जोंखौ अनसायलै नामा जोंखौ अनसायलै नामा इलेक्सन सफैयोब्ला बबे खनायाव फाग्ला फाग्लि दं जाम्बा जाम्बि दं बे सम सफैब्ला इलेक्सन सफैब्ला आसि बिमा बिफैनोल' रोंगौ नामा आसि बिमाखौल' नांगौ जाम्बा जाम्बिफोरनि थाखाय दस्रा जायगायावहाय दङ दस्रा सरकारनिफ्राय एक्टर एक्ट्रेसफ्रा खौटि रिलिफ फान्डनि थाखाय रिलिफआव थाखा हरदों मालायफ्रा मानो थाखा मोनदों जोंनि बे रिलिफआ मानो थाखा मोनाखै बे गामिनि ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि चेयारमेन बिसोरोथ' खमसे खम जोंखौ नोजोर होनांगौमोन जोंखौबो अननांगौमोन आंनिनो मानसि बुंनानै गोबां खोथा बिथाङा दुखु फोरमायदों बे हालोदखौ नोंथांमोनाबो नुखाबाय बिनि थाखायनो बिथाङा जोबोद गावसिनि माखासे थानाय दुखुफोरखौ बिथांमोना फोरमायनानै होदों नोंथांमोनानो नुखाबाय खोनाखाबाय बिथांनि माखासे दुखु फोरमायनायखौ अब्ला बिदिब्ला नायलां सानावहाय दैनि दुखु हरावहाय मैदेरनि दुखु आच्छा माने जोबोद दुखु नांथाव सानावहाय माने बादबोदो ओरै गामियावहाय दैनि दुखु थासारिखौ नुफैबाय ओमफ्राय मोनायावहाय मैदेरनि दुखु लोगोफोर जोबोद बिथांमोना दुखुआव गोलैनानै दङ बिथाङा बुंदों सानावहाय दैबानानि थाखाय दुखु आरो मोनायाव मैदेरनि दुखु मैदेराबो हरावहाय ओरैबायदि उतपात ओमफ्राय उन्दुनो मोनो ना मोना आदा मैदेर मोनखाया ने आच्छा ओमफ्राय दिनैबो फैदोंमोन नामा मैदेरा सानफ्रोमबो एनि टाइम बेबायदि फैखायो ने
स' मिथिनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम ओइ ओइ र' मा नोंथां आखाइया दै बारनानै बायबाय नामा बायाखै ए आंलाय सानदों आखाइखौ बायबाय नोंखौ बैनिफ्राय फैनायखाय आङो आखाइखौ बायदों होननानै जोबोद माने दुखुआनो नांफानानै सानथ'हायैसैमोन आरो ओमफ्राय दा आखाइया बायाखै बिथांनिया जों सानदोंमोन माने आखाइखौ बायदों ओमफ्राय बे आखाइ गोबायानो माबायदि दैखौ बारबोखो बेखौ जों सन्देहमोन आरो बैनिफ्राय नुहुरनायाव दा खाथियाव फैबाय बिथाङा बायाखै माबा बुस्थुसो हरदों ओमफ्राय जे ना सारग्रा आस्सा